हेलो गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय माने आङो माने बबेयाव दङ बबेयाव गैया नोंथांमोनाथ' नुखादों जानांगौ माने आङो मोनसे हिमालय हाजोनि सिङावसो थानाय बायदि मोनदों आरो ना हिमालय हाजोनि सिङाव खरं सिङाव गुदुं सिङाव थानाय बायदि जादों आरो ना माने लोगोफोर बे भिडिअखौ अनलि फानि एन्ड एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायनाय जादों आरो माने आङो दङ दायो माने हिमालय हाजोनि सिङाव खरं सिङाव हाबसोनानै दङ माने लोगोफोर जोंनिया बे साननैसो मा जादोंना आङो ब्लग भिडिअबो होनो हायाखै आरो गोबां समबो मोनाखै ओंखायनो माने मोनसे ब्लग भिडिअ बानायनाय जाबाय अनलि एन्टारटेनमेन्ट आरो फानिनि थाखाय माने सम गैयाब्लाबो सम दिहुननानै मोनसे ब्लग भिडिअ बानायनाय जाबाय आरो ना थेव मानोना नोंथांमोनखौ लोगो हमथारनांगोन नङा होमबा ओंखायनो आङो ब्लग भिडिअखौ जागायनाय जाबाय आरो नै आङो दङ दायो जिगाबनि सिङाव मानोना जोंनिथिं सानफ्रोमबो जोंनिथिं ना ओरैबायदि सिखाव ओंखारदों आरो ना ओरैबायदि सिखाव ओंखारदों माने मन्दिर बहाबा दखान बहाबा माबा माबिफोरावहा माने सिखाव ओंखारदोंनो आरो ना ओंखायनो आंबो सिखाव नेनो थाखाय बेवहायनो दङ आरो हरसे माने थानाय बायदियानो प्राय फुंनि 4टा बाजासोनिफ्राय आंबो बेवहायनो दङ फुंनि 3टा 4टानिफ्राय आंबो बेवहायनो दङ आरो ना माने सिखाव नेनाय बायदिनो जोंहा माने बर' आइजं गायनो नागिरदों नालाय बर' आइजं माइ गायनो नागिरदों नालाय बैयावहाय मेचिन लागायदों आरो मेचिनखौनो नेनानै माने फुंनि 3टा 4टानिफ्राय आंबो बेवहायनो दङ आरो ना गुदुं सिङाव हाबखुमानानै नै आङो मा सिङाव दङ लोगोफोर नोंथांमोना नुवाखै नुदोंब्ला नै बबेयाव दङ आङो मोनसे खरं एबा गुदुंनि सिङाव आरो दा माने जोंहा बर' माइ गायनो जागायजेनदों नालाय बेवहाय दै होनायावहा मेचिनजों माबा खालामनांगौ जादों आरो ना माने जोंनिया दंग' बिलो दैसा जेबो गैया आरो दै फैनायनि दै दैखांनायनि ओंखायनो हा सिंनिफ्राय ब्लाव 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 दै दैखांनानैहाय माइखौ गायनाय जायो ओंखायनो माने मटर लागायनो गोनां जायो आरोना आरो बे मटरखौ जुदि सिखावफोरा लाङोब्ला गैखाला आरोना माइ गायनो हानाय नंला ओंखायनो माने सिखावफोरखौ नेनाय जादों आरोना ओइ हेल' सिखावफोर फैनाङा जोंहानि मटरफोरखौ लांफैनाङा जेबो खालामफैनाङा दै है सिखावफोर खुलुमबाय गाज्रि दामोन आङो दङ मोनसे ओरैबायदि हिमालय आफांनि गुदुं सिङाव हिमालय हाजो लोगोफोर आङो दङ ओरैबादि जिगाब दामोलनि सिङाव ना माने जोंहा नै बैयावहाय माइ गायनो थाखाय थियारि जादों आरोना रेडि माइ गायनो थाखाय बेयाव खोथिया फारिदों आरो जिगाबफोरा नै आं बेवहायनो थाबाय सानसे आरो बेवहाय खोथिया फारिनो थाखाय रेडि जादों आरो दैखौ बबेनिफ्राय लाबोदों माने मटरजों आरो ना मटरजों लाबोदों आरो नै आङो जिगाब दामोलनि सिङावहा दङ आरो ना आरो लोगोफोर जिगाब बेफारिफोर ओइ जिगाब बेफारिफोर हेल' जिगाब बेफारिफोर जिगाब बायनोब्ला जोंहा बिराद मेरला जिगाब दङलै एसे खमावनो फानगोन आरो ना बांगालफोरनोबाथ' मा होनना बुङो 12 बिगाखौ 14 बिगा होननानै बुङा थगायो नाथाय बर'फोरनोबा जिगाब बेफारि बर'फोरनोबाथाय बे 12 बिगाखौ माने एसे खमावनो हरनाय जागोन आरो ना 10,000सो थाखायावनो हरनाय जागोन आरो ना ओंखायनो जुदि नांगौब्ला थाबैनो फै मेरला दङ बेनिफ्राय बैहालागि दङ ना बैहालागि दङ नै आरो ब्लग भिडिअआ दिनैया बेनो आरो मा होनना बुङो नै बेवहाय दायो खोथिया फारिनोसै आरो जोबोद थान्दा जादों बे सानसो एसे गेरेनो गायगोन आरो ना बैहालागि एसे बुरजा गायगोन आरो जों बैहालागि गायगोन एकदम ओंखायनो सान हर मटर लगायनांगौ जायो आरो ना आरो बे मटरखौ जुदि सिखावफोरा मोनोब्लाथ' लांखागोन आरो ना जोंथिं बै मोनसे गामि ना मोनसे गामियाव मन्दिरावनो सिखाव हाबदों आरो ना आरो सम जोंनियावबो हाबो बायदि सानसेखालिथ' सासेयाथ' लांबायनो सिखाव खालामनानै फैसा थाखा थिंख्लिखौ लाना थांबाय आरो ना आरो बे मानसिया दिनैसिम फैयाखै आरो बे मानसिया दा सिन मोनखाबाय रायजोफ्रा सोर जाखो सिखावा सोर जाखो बेखौ सिन मोनखाबाय आरो बे सानसेनो बै गामियावनो मन्दिरावनो सिखाव हाबदों ना गेरान्टि गैया सिखावफोरजों ओंखायनो जोंहा एकदम बै लामायावहा टिं लागायना दोनदों गेटखौ टिं होना दोनदों आरो मटराबो बैखिनावनो दङ दायो दै हरगोन
दाम दं बेनिफ्राय मटर गायसिगोन आरो दैज्लां बायदि जासिगोन आरो ना माइ गायसिगोन आरो ना दैज्लां बायदि जासिगोन ना आरो बेनोमोन सिखाव नेनानै सोलिनो आं फुंनिफ्राय बेवहायनो जिरायना थाबाय बे माबायावनो जिगा माइहुङावनो आरो आंजों दंफायो नै जों सानैजों आं हारसिंल' नङा आंबो गियोना एसे आं हारसिंल' नङाब्रा आं गियोब्रा बे सिखाव नेनो हानाय गैया गोहो गैया आंनावबो सेखा रुवा लानानै दङ दै सिखावफोर फैनो नाङा सेखा रुवा गिदिर गिदिर लाना दङ फैनो नाङा फैना लानाङा हख्लायगोन ओंखायनो बे जिगाब सिङावनो 3टा बाजारनिफ्राय नेना थाबाय ना आरो बेखौ फाननायनि उनाव केम्प बानायना लानांसिगोन आरो केम्प बानायना लानांसिगोन आरो दिनैनि ब्लगखौ एसेबां फोजोबनाय जाबाय लोगोफोर अनलि दिनैनि भिडिअआ जाबाय फानि आरो एन्टारटेनमेन्टनि थाखायल' आरो बेनोमोन गायनोसै माइखौ नोंथांमोनथिं रेडि खालामदों ना होमबालाय गायनो थाखाय आरो रेडि खालामनोबा एसे बुंहर जोंना रेडि जाबायानो नै बेबायदि आरो ना